खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 7 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मामानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ रौनिया हान्जानि फिरफिला सान एबा आर्म फोर्स फ्लेग डे महरै फालिनाय जायो जायखौ जों भारतनि फिरफिला सान एबा फ्लेग डे अफ इन्डिया होननानैबो बुंनाय जायो सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय रां बुथुमनाय आरो मुंख्लंफोर आरो हादरनि मानखौ रैखाथि होनो थाखाय सीमाफ्राव साहसजों जुजिग्रा सुबुंफोरखौ मान होनायनि थांखिजों 7 डिसेम्बराव हादर नाङैनो बे सानखौ फालिनाय जायो आरो दिनैनि सानावनो हादर गेजेरारि नोगोरारि बिरखं गाथोन सान एबा इन्टारनेशनेल सिभिल एभिएशन डे महरैबो फालिनाय जायो रायजोफोरनि समाजारि आरो राजखान्थियारि जौगाथाय आरो ICAO आ हादर गेजेरारि अख्रां रोंग'थाय गेलेनाय बिफावनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय मुलुगनाङैनो 7 डिसेम्बराव हादर गेजेरारि नोगोरारि बिरखं दिङा सानखौ फालिनाय जायो बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल लेटार राइटिं डे आरो नेशनेल कटन केन्डि डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों যিসকলে বাজাজ কোম্পানীৰ পৰা বাইক চলাবলৈ ভাল পায় তেওঁলোকৰ বাবে ভাল খবৰ মেগা লোন এক্সচেঞ্জ মেলাৰ লগতে কোকৰাঝাৰ চহৰৰ দাউহাৰু অটো এজেন্সিও দেৱালী ধামাকা অফাৰ লৈ আহিছে দেৱালী ধামাকা অফাৰ 16, 17, 18 আৰু 19 নৱেম্বৰত 4 দিনৰ বাবে অব্যাহত থাকিব লো ডাউন পৰিশোধ কৰি বাজাজ কোম্পানীৰ বাইক যেনে পালসাৰ সিটি প্লাটিনা আপুনি এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আদি আৰু নতুনকৈ মুকলি কৰা বাইকও ক্ৰয় কৰিব পাৰে নতুন বাইকখনৰ সৈতে আপুনি বিনামূলীয়া 5 লিটাৰ পেট্ৰল 2টা হেলমেট সিট কভাৰ 12 ৱাচিং কুপন উপলব্ধ পাব লগতে বাইক ক্ৰেতাসকলক এক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ বিকল্পও উপলব্ধ হ'ব কোকৰাঝাৰ চহৰৰ এখন দাউহাৰু অটো এজেন্সিয়ে নহয় লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী দতমা উৎসৱ আপুনি ভোটত আউটলেট আৰু ফেষ্টিভ আউটলেট খাখা শ্বৰুমত ওপৰৰ সুবিধাও লাভ কৰিব পাৰে অধিক বিৱৰণ পাবলৈ এতিয়া 6000399187 বা 8822018193 নম্বৰত ফোন কৰক